गिबि खेबनि थाखाय चिरां जिल्लानि सिङाव थानाय दैजिं मेला जाग्रा एबा हाग्रामा दालांनि साखाथियाव बोहैथि दाननि 18 अक्ट'निफ्राय 28 अक्ट'सिम आइ दैमा मागो दमासि फोरबो खुंफुंनो लाहार फाहार खालामदों। बेखौ लोब्बा लाखिनानै दिनै आइ दैमा मागो दमासि फोरबो खुंफुं आफादनिफ्राय खौरांगिरि मेल खुंफुंदों। बर' हारिनि दोरोङारि हारिमुखौ अरायबो लाखिनो एबा मुलुग दरबाराव मोनथिसार होनो थाखाय खुंफुं आफादनि आफादगिरि पुलक बसुमतारी बिथाङा गुवारै मोनथिहोयो आरो बिटिआर ओनसोलनि साफ्रोमखौबो रायजो राजाफोरखौ नायफैनो एबा बाहागो लाफैनो थाखाय खौरां बिजोंनि गेजेरजों गुरैयै खावलायहरो। खुलुमबाय आंनि मिडिया लोगोफोर नोंथांमोनखौ। जोङो हाग्रामा ब्रिजनि गुदियाव आइ दैमा बिमानि साखाथियाव जोङो फैगौ 18 जानुवारिनिफ्राय 28 जानुवारिसिम जोङो मोनसे मागो दमासि फेस्टिभेल मोनसे खुंनो नागिरदों आरो बे हाबाफारिखौ बानजायदों जोंनिनो आइ रिभार बेंक डेभेलपमेन्ट कमिटिनि बेन्दोङाव जागोन आरो बे फेस्टिभेला। जोङो नैबे फेस्टिभेलखौ खालामनायनि थांखियानो जाहैबाय जोंनि बर'ल' नङा, बर'जों लोगोसे जेसेबां इन्डिजिनियास आसामनि जेसेबां नर्थ इस्टनि इन्डिजिनियास मानसि दं बिथांमोना मिथिंगाजों लोब्बा लाखिनानै माखासे फोरबो फालियो। बै फोरबोआव बे मागो दमासियाबो गोलैफायो। थ' नैबे मागो दमासिखौ जोङो माने सरजाबनानै जोङो लोब्बा लाखिनानै जोङो फालिनो थांगासिनो दङ। बेयाव लोगोसे जोंनि ट्रेडिसनेल इन्डिजिनियास भेलुस, कालचार्स, मिउजिक, एथनिक फुडखौ जोङो बाहाय जोङो प्रमट खालामनो सेस्था खालामगोन, जोङो जुजिगासिनो आरो। जोङो बे 10 दिनाव जोङो बिभिन्न एक्टिभिटिस लागोन। जेरै जोङो बर'नि मेन जोंनि थांखियानो जाहैबाय बर'नि कालचार, जोंनि बर'नि फुड आरो जोंनि बर'नि मिउजिक, बेखौ जोङो प्रमट खालामनो सानदों बाहाय आरो। ओमफ्राय लोगोसे जोङो फिसा फिसा मिउजिकेल एक्टिभिटिस जोङो लानो नागिरदों। ओमफ्राय गेम्स एन्ड स्पर्ट्सबो जों लागोन। मिउजिक कम्पिटिसन, डेन्स कम्पिटिसन, बिदि बायदि बायदि जोङो हाबाफारि लानो नागिरदों आरो। लोगोसे जोंनि मेन थांखियानो जाहैबाय बे हाग्रामा ब्रिज गुदियाव आरो आइ बिमानि दैमानि साखाथियाव सेरफाङाव जोङो बे मेला बा जोङो बे फेस्टिभेलखौ खुंनायनि थांखियानो जाहैबाय जोंनि बर' हारिया गोदो गोदायनिफ्रायनो जुगनिफ्रायनो मिथिंगाजों सोमोन्दो लाखिनानै जोङो जोंनि फेस्टिभेल्सखौ जोङो फालियो। बेजों लोगोसे नैबे मागो दमासियाबो मोनसे वान अफ दा फेस्टिभेल। ओमफ्राय बे मागो दमासि फेस्टिभेलखौ जोंनि बर'फोरनि न'खरफ्रामावबो बयबो जों फालिखायो। दा बेखौ जोङो गुबुन हारि, गुबुन मानसिफोराबो जे बेखौ मिथिथों, जों बेखौ हाइलाइट खालामनो थाखाय बे थांखिखौ जों हाबाफारिखौ लानाय जादों आरो। जोंनि ट्रेडिसनेल भेलुस, कालचार्स, डेन्स फर्मस, आर्ट्स, मिउजिक्स गासिबखौबो जे जोङो प्रम'सन खालामनो हायो, बेनि थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो। बेजों लोब्बा लाखिनानै माखासे गेलेनाय मानायफोरबो लाबोगोन नामा? औ, गेलेनाया थागोन। जोंनि ट्रेडिसनेल जेरै जोङो माने थालिरनि खुन्थिया बानायनानै बाहाय थाव फुननानै जेनेबा गोजौआव प्राइज थागोन, जेनेबा दाउ थाबाय माबा थाबाय, बेखौ जुदि हायोबा बे मोनलांबाय। बिदि टाग अफ वार थागोन। लोगोसे जोंनिया माने थिंख्लि बुफायनाय, ओमफ्राय लोगोसे हांसो हमनाय, सियार हमनाय, माने बायदि बायदि ट्रेडिसनेल भिलेज गेम्सखौ जोङो बाहाय प्रम'सन खालामगोन आरो जोंनि बे प्लेटफर्मनिफ्राय। मिउजिकआ जाहैबाय फार्स्ट अफ अल जोङो बांसिन जोङो गुरुत्थ' होसिनदों जोंनि ट्रेडिसनेल दामनाय देनाय, मोसानाय, डेन्स फर्मसफोरखौ जों बाहाय देखायगोन। लोगोसे जोङो जोंनि बर'नि जा मडार्न डेन्स दङ बा जोंनि मडार्न गान दङ, बेखौ जोंबो एसे सरजाबनानै प्रमट खालामगोन आरो। दा बैहाय जोङो माखासे जोङो सिंगारफोरजों जों रायज्लायगासिनो दं। बर'नि सिंगारफोर लाबोनो जों सेस्था खालामगासिनो दं, नाजागासिनो दं आरो। फुडआनो जाहैबाय बे मागो दमासि बे समाव जों मा जायो, जोङो फिथा जायो। बिभिन्न डिफारेन्ट काइन्डस अफ जों मेरि मेकिं बानायो, जों फिथा बानायनानै जोङो जायो। लोगोसे जोङो दाउ बेदरा बेथ' थाखाबायानो जोंना। ओमफ्राय
लोगोसे जोंनि दिनै जोङो बे प्लेटफर्मनिफ्राय जोङो जोंनि ट्रेडिसनेल जा लिकुवर दं ट्रेडिसनेल लिकुवरखौबो जोङो प्रम'सन खालामनो जोङो हाबाफारि लादों आरो बे प्लेटफर्मनिफ्राय मानोना दिनै गुबुन गुबुन जायगायाव गुबुन गुबुन नोङो जेनेबा स्टेट्स बा जोंनि आसामनिनो दाखालि बावैसो जोंनि डिमा हासाव जुदिमा फेस्टिभेल बिथांमोना बानायदों बे जुदिमा फेस्टिभेलाव बिथांमोना ट्रेडिसनेल लिकुवरखौ बिथांमोना प्रम'सन खालामदों बिदिनो जोंबो जोंनि बर'निया जोङो ट्रेडिसनेल लिकुवरखौबो जोङो प्रम'सन खालामनानै जोङो GI टेगिं मोननायनि लामायाव जोङो जे इजि जाथों खामानिया बेनि थाखायनो जों बेखौबो प्रम'सन खालामगोन आरो अनलि ट्रेडिसनेल लिकुवार्स आरो जोंनि बाहाय बे मा होनो जोंनि बे फेस्टिभेलाव IFML इन्डियान मेड फरेन लिकुवरखौ कमप्लिटलि जों बेन खालामदों जोंनिफ्राय जोंनि कमिटिनिफ्राय जों कमप्लिटलि बेन खालामनाय जादों आरो बेखौ जों स्ट्रिक्ट मेजार्स लागोन बिनि सायाव सोरबाफोर जुदि बेखौ इउज खालामोबा बा सोरबाफोर बेखौ जुदि फानोबा जों स्ट्रिक्ट मेजार्स लागोन आरो बाहेरनि लोंग्रा जिनिसखौ जोङो टटेलि बेन खालामगोन आरो लोगोसे जोङो डिफारेन्ट काइन्डस अफ साब कमिटिस जों बानायदों जेनेबा सेनिटारि एन्ड वेस्ट मेनेजमेन्ट बानायदों इरिगेसन दैनि मानि जोङो साब कमिटिस बानायदों ओमफ्राय जोंनि माने मेन कमिटिनिफ्राय जों साब कमिटि बानायनाया बेफोर हाबाफारिखौ गावबा गाव रेसपन्सिबिलिटिसखौ लानानै खामानिखौ मावगोन आरो गावबा गाव दायित्वखौ लानानै मावगोन